खुलुमबाय बयखौबो बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर सरकारा मोनद' हारिनो एसटि खौ होमारोब्ला जोंनि थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेलफोरा मा खहा जागोन बेफोरनि सोमोन्दै मानाव गेदेर एमपि रोनग्रा नार्जारि बिथाङा पार्लियामेन्टआव थांनानै माखासे बाथ्रा बुंहैनायखौ बे समावहाय नुनो मोननाय जादों। मानाव गेदेर एमपि रोनग्रा नार्जारि बिथाङा पार्लियामेन्टआवहाय गोबां अजद दैखांहैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मानाव गेदेर एमपि रोनग्रा नार्जारि बिथांनिफ्रायनो नोंथांमोना गासै बाथ्राखौ आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। रायजोफोर दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। बे आइजोखौ नोंथांमोना गोबाङानो सिनायखाबाय जानांगौ, बिजुलि बर' बिनि मुङा। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौहाय गाज्रि सोदोब बाहायनानै रायदोंमोन बे आइजोआ। नोंथांमोना फिन खोनासंनानै लाफिनबावलाय। हाग्रामा गुन्दा गुबुन हारिनि एसटि होनो नागिरग्रा नोङो जों बर'फोरखौ गुबुन हारिनि आथिं नोंथांमोना सिङाव दोननो खोनाखाबाय नङा होमबा नागिरदों गुन्दा साला। माबायदि खोनासंथाव सोदोब बाहायनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौहाय रायदोंमोन। दा बे आइजोनि हेंथायै भेरगाव ब्लक बिपिएफनि दैदेनगिरिफोरा पुलिस थानायाव एफआइआर होबाय दाखालियो। दा बिनि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होनाया आंनि थाखायब्ला जोबोद मोजां जादों होननानै आङो सानो। दा बे आइजोआ पुलिस थानायाव एफआइआर होजानायखाय मा बुंदों मिथिबायना, ससियेल मिडियायाव फैनानै रायजो राजाफोरनियाव निमाहा बिदों। दा भेरगाव ब्लक नोंथांमोना खोनासंनानै लालाय। दैदेनगिरि सालायगिरि नोंथांमोना आंखौ मोनसे दायनि थाखाय डिमाकुसि थानायाव एफआइआर होनायखौ थाबैनो बोखारनानै रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय दा एफआइआर होजानायखायसो दा ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनियावहाय निमाहा बिदों बे आइजोआ। बुंनायनि सिगां मानो सानाखैमोन, मबे सोदोबखौ बाहायब्ला मा जायो, दैदेनगिरिखौ दैदेनगिरि बायदि सनमान होनो रोङा, मान होनो रोङि मानसिया बिसोरनो आरोना। दा आं बे समाव बेखौसो बुंनो सानो रायजोफोर, बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साराबो सासे बर' हारिनिनो संग्रामि नेता। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साराबो बर' हारिनि सासे दैदेनगिरि। बर' हारिखौ रैखा खालामनो थाखाय, गुबुन हारिजों गादब जानाय, नासयजानाय, मुगै जानायनिफ्राय उदां मोनहोनो थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साराबो आखायाव हाथियार लानानै गोबां बोसोर सरकारजों दावहा नांबोदोंमोन। गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो, गावनि जिउखौ दान होनानैब्लाबो। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसि एकर्ड खालामनानै लाबोआमोनब्ला दिनै बर' हारियाबो बेखिनि स्टेजसिम सफैनाय नङामोन। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बा बिल्टिया बिटिसि एकर्ड खालामनानै लाबोनायनि थाखायसो, बर'फ्रा बिटिसि मोननायनि थाखायसो दिनै बर' हारिया बेखिनि स्टेजसिम सफैनो हादों। रायजोफोर गोथौयै साननानै नाय, जुदि बेबायदि गाज्रि सोदोब बाहायनानै बाथ्रा बुङोब्ला बे बेसेबां जुक्तिनि जाखो साननानै नायलाय रायजोफोर। आंनि साननाय बायदिब्ला बे आइजोनि खर'आवहाय मेलेमनि जायगायाव जुजाइसो दं होननानै आङो सानो रायजोफोर। जाय बिथांमोना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौहाय खोनासंथावै सोदोब बाहायनानै रायदोंना, बैसोर रायग्राफोरनियाव खर'आवहाय मेलेमनि जायगायाव जुजाइ दङ होननानैसो आङो सानो। बर' हारिनि सोरबा दैदेनगिरियानो जाथों मानो, गोरोन्थि मोनदों होननानै, दाय नुदों होननानै दैदेनगिरिखौ दैदेनगिरि बायदि मान होआलासिनो, सनमान होआलासिनो खोनासंथावै सोदोब बाहायनानै बाथ्रा बुंनाया खुनु जुक्तिनि बाथ्रा बुंनाय जाया रायजोफोर। खर'आव मेलेमनि जायगायाव जुजाइ गोनां मानसिफोरा ससियेल मिडियायाव फैनानै सोरबा सासे दैदेनगिरिखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां होननानै आङो सानो रायजोफोर। जेबो बाथ्राखौनो बुजियाब्ला, सोर दैदेनगिरिया बबे समाव मा खामानि मावबोनाय बेफोरखौ जुदि मोनथियाब्ला ससियेल मिडियायाव फैनानै जानला मानला आबा जाबां खोनासंथावै सोदोब बाहायनानै बाथ्रा बुंनाया बेथ' खुनु जुक्तिनि जाखायाना। बेनिखायनो जायफोरा खर'आवहाय मेलेमनि जायगायाव जुजाइ गोनां, बिसोरबायदि बिक्तिफ्रा ससियेल मिडियायाव फैनानै हारिनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां। Protection of rights and privileges of the existing tribals while granting new ST status to 6 community in Assam. Sir, the Assam has been witnessing a situation of embarrassment amidst agitation demanding new status ST tribes by 6 communities and the fear of losing rights and privileges of the existing tribal communities in Assam since long time. The recent recommendation of the group of ministers constituted by the Assam government for granting new scheduled tribes for 6 communities in Assam has triggered apprehension among the tribals organization
and students of debt, their rights and privileges are being destroyed. So the tribal organizations, students, community from different universities and colleges are out in the streets and staging demonstrations seeking protection of their rights and privileges. The conflict of interest has led to an undesirable situation of polarization. One is hopeful and the another is in despair. This is because the existing Aboriginal tribals, sons of the soils, are already facing land alienation and rapidly becoming more and more marginalized. They have lost thousands of lives for the protection of their identity, culture, and to ensure their political rights. In this juncture, government must take a role of guardianship to handle the citizen holistically. Sir, the existing tribal communities have expressed their apprehension of losing their rights and privileges enjoyed so far while attempting to add new tribes under the same basket, and their apprehension is very admissible. Any policy decision of the government attempting to encroach upon the rights and privileges enjoyed by the existing tribals of Assam might throw up conflicting citizenship. On the other hand, the 6 communities who are demanding new scheduled tribe status are of the opinion that they want their ST status without affecting the rights and privileges of the existing tribals in Assam. Under these circumstances, the government must take a practical and scientific approach to solve the sensitive issue in a timely manner, exploring maximum possibilities so that situations don't go out of hand. Further, it is noteworthy to say that the existing tribals of Assam are also affirmative towards the downtrodden communities to have their constitutional rights. They also must have enjoyed constitutional rights as they deserve. Therefore, my humble appeal to the Government of India to take firm initiative to solve the issues of 6 communities without infringing upon the rights and privileges enjoyed by the existing tribals of Assam enshrined in the Constitution of India. They are of the opinion that the government should not try to pour extra water into a jar already filled. The consequences is overflow. Furthermore, I appeal the Government of India to initiate dialogue inviting all the organizations from both sides and explore the best possible way to adhering the constitutional provisions and procedures for enlisting communities as a new tribes in Assam. I hope the Government of India will ensure integrity, sincerity for the protection of existing tribals while taking possible attempt to solve the issues of श्रीमती गीता लईच चंद्रप्रभा। धन्यवाद सभापति महोदय। देश की मातृ शक्ति के लिए, उनके स्वावलंबन के लिए, उनकी सुरक्षा के लिए, उनके उत्थान के लिए